थिखोनो हाला नै उन्दैफ्रा स्टलखौ। बे मैला नांजोब्बाय मासेया, मा मासेया नाङाखै बारा। ओरै खालाम, ओरै खालाम। थिखोलाय। आवगायनिया। स्टल। आवगायनिया खेबसे माबाबाय, थांखांबाय। औ, जाखांबाय। नों गैयामोन आरो। मोनबायबो। गोजानाव थांखांबाय। स्टल स्टल बोरो ना स्टल नै ना स्टल, बाबारे, नोगोद गिदिर गिदिर, बिराद गिदिर गिदिर नै, बिराद 4 केजि जागोनलै बेना आयौ। जायोलै देनजार। फिसौ बारबावगोनसो दा। बारो। देनजार नै खुगा, आयौ, मा साइज नै दा नायाबो, माबा खर'आव फिसा सा। देनजार। स्टल। खावहैनांगौ। नायलाय बै उन्दैफोर थिखोनो हाला नै उन्दैफ्रा स्टलखौ। बे मैला नांजोब्बाय मासेया, मा मासेया नाङाखै बारा। ओरै खालाम, ओरै खालाम। नै ना स्टल रायजोफोर, थ' गिदिर गिदिर। ना स्टल 5 केजि जागोन दां। बेखौ रायजोफोर जागोन नामा? बायसै ज' जानोसै। बाबा, बायदो बारा। 1200। हा? केजियाव ए। खेबग्राया ओमफ्राय। ओइ हिंगार आयौ, नोजोर नोंना नाया। बाबानि फै हनै साइकेलाव। देलाय बेसे नङाब्रा एसे। नोंजों सुनायनो। देलाय बिमाजों सुनाय। साइडआव दानबाय सुनायालाय। हात रिजेब बेरसावलायबाय। खालामगासिनो। जाबाय, नो एसे मासा जाबाय।